পাহাড় যারা তংনাই বরির যতন সাই উকলগ যতন সাই লাঞ্ছিত বঞ্চিত অবহেলিত जों उङै दङ दिनै मासाव सरकारनि गोबां स्किम ग्राम अञ्चल सेल्फ हेल्प ग्रुप TRLM नि माध्यमे बरंनो याकंग बोसानानि बागै चेष्टा खालायजागौ किन्तु जोंनि बर'राव दाबो नानानटान सरकारिनि जे सुजुग सुबिदा मानानि खेत्रआव गोबां केबें मुं दंमोननि बागै जोंनि बर'राव दाबो याकंग बोसावै माया प्रति बছর गोबां स्किम বিভিন্ন ব্লক থাঙ্গো ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि माध्यमे थांगो किन्तु पाहाड़नि जे तिप्रासा बोरिर शिक्षित अशिक्षित गोबां मा बर'र दाबो उकलग सुजा आं किसा सानानि मुसुंगो विशेष कइरा ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट नि माध्यमे प्राय समयनो ट्राइबल हेल्थ मिनिस्टार दंया जखन जों सावो तिप्रासान बागै असमय बतंयर बखनाया आं नुखा जे सरकार फाइमनि परेब गोबां मा स्किम निनि ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट नि माध्यमे तिख्राय जाखा आबोनि बिसिङाव बुरि रंनि बागै बोसे दं बोसे खालाय जाखा तामु खालायखा बिनिके कोनो दाता दङ किछु करे अथच जों नुखा 2024-2025 बिसिव पत्रिकानि तथ्य अनुसारे ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट 200 कोटी रां फिरगै थांगा 2025-26 170 कोटी टाका ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट सेंट्रल फिरगै थाङो कारण ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट स्कीम सालामै ग्राम अञ्चल जे बेकार बोरिर फनंखन सोलार फनंखन सঠিক भावे बरंग रुइमाया बोरिर तम खाय चिन पाहाड़ साधारणत अशिक्षित जारा अंशरक तम खायबा पाहाड़ नक्सितानो फुलजारो ताने फालनाय जाओ लामा किनार रांक्रै बरंनि फालै बर একটা नक्सि फालखाय बसे 10 টাকা 15 টাকা मान जाओ रांक्रिनि अभाब बाय बर संरक्षण खाय बायर शहर तो बै फालै मैया किछु व्यवसाय रंनि थांगो किन्तु जुदि तिनि ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट ने हयतो स्कीम सालामै बा प्रोजेक्ट सालामै बा जे कोनो कारणे बरन जुदि सहयोगिता खाय ओ नक्सितानि फालनाय रबर याकं बसाय मा खामो तिनि हाईवे आगरतला तो आम्बासाव थांगाखाय जों लामा किनारो आम्बासानि लामा किनारो जे एडिसिटी नि तरफ থেকে जे आरो जे मार्केट सेट तांगेरि जाखा आरो गोबां बोरि रक ताबो विशेष करे रियां होदानि बोरि रक ताबो तामो खाय आरो निनि व्यवसा खायै माइरु मुया गोबां मा बर फालै ताबो निजिनि परिवार न नखुंन हामारि खाय माखा याकं बसाय माखा अन्थैया हाय गोबां चिनि तिप्रासा बोरिर तानियाम जायो तंगो बोरिर सुदुसला सिमिया बोरिर सेखक वाइमानो लांगा वाइमानो ताखक वाइमानो सेमपाय वाइमानो बालें वाइमानो बरनो जुदि जों किसा रां जुदि रुइ जुदि सहयोगिता खायमा खांखाय अ बोरिर निजिनि नुखंग हामारि तुइ मांखामो बुइनि साकाव निर्भर खायना नांगला खामो सामुं कां अन्यान्य लेबार खायचाना नांगला खामो ताते एकदिके चिनि तिप्रासारंनि सिरि सिटिनि जे मानिर अमरग बाजारग फालजागै मान खामो बयबो पायै अमन नुखंरग मसि एक स्मृति हिसाबै तिसै मान खामो किन्तु अबर किछु खायजा गया खायजाका कोन खायजा गया अन्ते हायतेनो जुदि लामा किनारो मार्केट सेट तांगे रिखा हिंगाखाय गोबां मा बोरै व्यवसा खायमा खामो
बरमुरा रगो थांग्रे नुगो गोबां लामा किना मखितों फुलाय से 18 मुरा से लंगत्रे मुरा लामा किना रो पुदरी कानजाक थरे बारे चारे बुसारो बुसा बामजाक मखितों फालो बंगनि नुखुं सागो करै और जात्रि सेट जुदि खायरे खाय बुरि रो याखुं बसाय मा खामो असुजुग दंगो दिनै जों अमनो साननानै मुसुंगो गोबां मा जों वामानि ताकमानि बिसिंतै बुरि रंनो ताबु गन्दी चिनि रिगनाय रिसा ताकमानि ग्राम अञ्चलाव बहुत बुरि रि ताकमाया दं ती प्रसाद बुरि मैक्सिमाम न रिगनाय रिसा तागै मानो किन्तु रांनि अभाब बाय बरक दिनै अबनो मुसुंफानो अनेक किसु खायनानै मुसुंफानो माया बरनो उन्नत धरने ताकपर सिकन लुबै बरनो खायमानो दिनैसिम जे रिसा ततारा संग्रिवो बरनि फाय हायद्राबादनि फायो हायद्राबादनि आसामनि फायो बायरानि बरक आपनो तागै दाबु चिनर मार्केटिं खायो अथच चिनि बरक चिन ट्रेडिशनल रिगनाय रिसा रित्रा चिनि तांगनि सुजुग कुरै अब खायमा खामो जों ताकपर सिकन लुबै मणिपुर फान तांगे ताकपर सिकन गोबां व्यवस्था खायमा खामो आंनियाव 5 जन आं मणिपुर ट्रेनिं रितुफा आं चेष्टा ना खाय आंनि स्किम बाय आंनि एमएलए फान बाय देन बागै आं चेष्टा खालायका किन्तु आबो जे एमएलए फान जे स्किम आबो बाय आबोनो अमिसिन पाइरिमिया मिसिन बिसिन दामिया माननीय स्पीकर सर 3.5 लाख टाका अमिसिन बायखाय रिगनाय रिसा जेता मणिपुरी रो बरं रिगनाय रिसा तागो रिमै आबो आरो बादा हेका ची स्किम बरतंबा एकमात्र जनजाति बा उपजाति बरं डेभलपमेंट खायना थाखाय ग्राम अञ्चल नि ट्राइबल वेलफेयर दंगो अबनि क्षेत्र ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट तामो सामुं टांखा बरं तामो सामुं थायका तेबो दुखनि को माननीय स्पीकर सर आं ननो सावन चिनि आनि रामचंद्र गातो गोबां कोचिं सेंटर दंगो और बुरि रो गर्ल्स स्टूडेंट गोबां दंगो बर स्टार्टे नबाब बाय बर परिमैया जों लकेल एमएलए चिन्तानिफ्राव सार आं कोचिं परिमानि बेतन निमैया अथच आं चेलेन्ज दिसाव पांबिति कोचिं सेंटर 20 जननि बागै स्कॉलरशिपनि बागै एप्लाइ खायका माननीय स्पीकर सर हर बसंना रिजाखा 5 जनानो कक इंग्लिश हस्टेल दङ बुरिरो गोबांमा बरक सानका 10 जना फानेरि खरक साफानो रिजागिया खरक साफानो रिजागिया बाहायकि जों आगनाय चिनि ग्राम अञ्चल सलारनो तो बादनो बुरिरो बाहायके आगनाय अथच रां 2024-25 प्रत्येकनि तथ्य अनुसार काटिं दंगान थानि प्रत्येकनि तथ्यनो 200 कोटी टाका फेरत थांगो 2025-26 170 कोटी टाका फेरत थांगो प्रत्येकनि तथ्य अनुसार दानि खायजा गया ते अन्ति हाय गोबां तेबो दिनै जों साजागो लाखपति दिदी उद्योग खर बसक तिफ्राजक लाखपति तो खर बसक गंखा लाखपति दिदी लेखाय नायदि आंनि रामचंद्र का तो गोबां प्रग्राम थांगो लाखपति दिदिनि आं खोनायाखौ अबुरिनो किसु लुनि जागो बर किन्तु लाखपति दिदी उदां हांसायमिया आन्थानि कोन तथ्य करे लुकेल एमएलए बन विकास नि माध्यमे चिनि कामी आमचाइनि बलंनि जे मखोतै जेता थासिंगस बन मंत्री सामानि अर्गानिक साग सब्जी अब फालनानि बागै लामा किनारो मार्केट सेट तांगेरि मा किन्तु तिनि मार्केट सेट नि अभाब आंनन साका थासिंनो आपनि बो बरमुरातै थाखाय नुना मैक्सिमम मिनिस्टर एंकी थाखाय नुगो लामा किनारा कोनो बासाय तासाय करे फालाय जाव ओ बरमुरावनो गोबां मा फालाय जाव अथस बंनि कगनो वानसुक जायगा आर मैक्सिमम मखैथों फालनाय मुया गान्द्रै मे खुनस फालनाय मैक्सिमम न बुरिराव बलंनि तिख्लाय
थालिं नखन फालनाय रक बोरै रं नांनो बंनि बागै कि वान सुख जाखा वान सुख जागिया प्रस्ताब खुब गाहाम आलोचना खुब नंगौ माननीय स्पिकार सार किन्तु बरं न जे जों स्वनिर्भरनि बागै कक सावो नुखौ हामारिनि कक सावो खादा खालायजा बंनि बागै कि कुनु चिंता वान सुगै कुनु स्कीम कुनु प्रोजेक्ट सदा खालामजाखा खालामजागिया दिनै गोबां मा स्किल डेभेलपमेन्टनि माध्यमे सिनि एडुकेटेड बुरिर प्रशिक्षण नावै तंजा किन्तु बर' साधारणत ऋण माननानै बेंकनि ऋण ग्यारेन्टर करै पाहार टिप्रा सारंनि जागानि कुनु कागज पत्र करै फरेस्ट डिपार्टमेन्टनि पाट्टारिमा जागायाव बसबास खायो बर' बेंक नेनो थाखाय ग्यारेन्टर सानजागौ बेंकनि लुनगौ बर' माइया तामुखाय बर' आगगनाय तामुखाय बर' बुसखांनो आगगनाय संसारबो मोजाङै दंनाय नायथाव खायलायै सरकार मा वान सुंनाय बिले बंनि बागैबोथ' नों स्किम खालामदि सोलामजागिया किसु मिसु गोबां डिपार्टमेन्टनि माध्यमे एनिमेल हासबेन्डारि माध्यमे वाग रक नांनै रक टग रक ताखुमले किसा बाग जागौ एबारे ताम खाय किसु खायजागिया बरंनि बागैबोथ' जों वान सुंना नांनाय के आबुनि बागै आं सानाय बरंनि बागैबो वान सुखदि अन्यान्य शहर ओनसोलनि दा विभिन्न जरा उनको तलाव जर तंनाय अन्यान्य जनगोष्ठी जे बुरिरंनि जे डेभेलपमेन्ट उन दङ बंनि जे तरक तरक खाय जे स्टेप बाय स्टेप बर कसाय दंमान हाय सिनि कामि आमसायनि तिपरा सा बुरिरं बो उकलक उकलक बंनि उकलक उकलक कसायमान थुन अ लामानो स्लामथुन अ लामानो स्लामै दिनै आनि कयमुं दङ माननीय स्पिकार सार गोबां मा स्कीम दं सानाखै गोबां मा कक सायमानो देखो किसे शॉर्ट खायजारि जेमन क्रेडिट लिंकेज नेशनल लेवल अफ जों पन्चमस्थानाव दं किन्तु सिनि पाहारि रंनि बोरि रक बेंक सुबिदा बोसोक मांखाबा नों नायनो दि तिप्रासा बोरि रक बैंक of बसुक सुविधा मांखा कोनो सुविधा माया सर आपने निजे एलाका बोमाया आन एलाका बोमाया जों जेहेतु एडिस एलाका दङ एवं पाहारि हिंजाबो जों माया साबो खायनाय आबोनि बागै तो गभर्नमेंट मा वान सुंनाय बिले सर आर आबोनि बागै ट्राइबल वेलफेयर जनजाति कल्याण दप्तर खायरि जाखा सबसे दायित्व बिनि और ग्राम अंचल जे बुरी रोगनी जे वंचित अवहेलित उंटमनि बरं बागै तो बहुत डिपार्टमेंट से वान सुंनानै वान सुक जाखा किछु वान सुक जागिया ताई आबोनि बागैनो आं सानाय बायथ' गोबां दङ साजांनाय अर तथ्य गोबां आं दुइ फायजा तबे आं सानाय जे आनि कासे कयमुं दंनाय सिनि बरगनो विशेष कइरा हस्तताঁত शिल्पने माध्यमे रिगनाय रिसा तांनानि अबनो उन्नत धरन ताबो मिसिन नखरका अमरनो जाहाते के सरलीकरण खालायो बेंक लुन मानानि बा सरकारनि रां रिउइ बरनो रिगनाय रिसा तांनानि रेजिस्ट्रार तांनानि सिनि कालचार न मोथाङै नारंनानि अबनो एक व्यवस्था खायना नंथन अबनो तिनि आनि कयमुं दंनाय ताई सिनि बुरि रक जारा लामा किनार मोखैतों फालित जाजानाय नखं जारा अबनो मामानै फालै नखंनो जारा हामारि खाय तंनाय नखंनो तै तंनाय बरनि बागैबो लामा किनाराव मार्केट सेट द खलायै वातै पामतियो जाहाते बर सातुं न मानजायाथों अ व्यवस्था खायरितों ताई बरनो একটা লোনनि व्यवस्था जाहाते ग्यारेंटर सारा একটা लोननि व्यवस्था कम पैसा अंत 50,000 नि बिसिंग फानो একটা लोननि व्यवस्था बो खायना नंथुन अबानि कयमुं दंनाय ताई आं पाइथागो सानाय आनि कयमुं दंनाय